ओके आङो लाइभ फैदों माखासे फंनैसो बाथ्राफोर सावरायनि जे फिउचारनि सोमोन्दै जों एसे सावरायनि फिउचाराव मा जागोन ना फिउचाराव जोङो मा खालामोबा नोंथांमोननि थाखाय बा जोंनि थाखाय बा आंनि थाखाय मोजां जागोन बेनि सोमोन्दै जों एसे सावरायगोन आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां आंजों लोगोसे थाफा जे जोबजासिम आं जा बुंगोन नोंथांमोना बेखौ खनानै खोनासंलां माबा मोनसे मोनथिनो हागोन माबा मोनसे गोनांथि बाथ्राखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों पिकआप खालामना लानो हागोन आं बेखौहाय आसा खालामो आरो अके दायो रावबो गैथ'वा जिखुनु जाया मानो नायनो हागोन भिडिअखौहाय इयुनफोराव भिडिअआथ' चेनेलाव थाबाय थागोन होनबाबो नोंथांमोनजों फेस टु फेस नोंथांमोन जेन'बा अन दा स्पट बुङोबा साबसिन जायो जाहाथे नोंथांमोना बेखौ खोनासंलांबाय थानो हायो बेबायदि जायो आरोना बाट मा खालामनो जे नोंथांमोना मा बेस्थ'आव दं बेखौ आं मिन्थिनो हाया बेनिखायनो आङो माखासे बाथ्राफोर बुंलांनानै थांनोसै आरो नोंथांमोना इयुन समाव बेखौहाय नायनो हागोन जे गोनांथि बाथ्राया जाबाय जोंनि फिउचार नोंथांमोना जा दा नैबे प्रेजेन्ट सिटुवेसनाव जानो हागौ नोंथाङा स्टुडेन्टआनो जा बा नोंथाङा बेखारानो जाया मानो दा नङाब्ला इमप्लय जेनेबा माबा मोनसे खामानि मावा मानो प्राइभेट बा गभर्नमेन्ट जिखुनु जाया सिटुवेसनाव थाया मानो प्रेजेन्ट समाव आरोना दा नोंथांमोना जे प्रेजेन्ट समावहाय फिउचारनि थाखाय सानदों नोंथांमोना माबायदि फिउचार लुबैदों बेयो नोंनि सायाव डिपेन्ड जोंनि साननाया लिमिट गैया जोङो गोबां बाथ्रा सानो जोंनि साननाया खुनु लिमिट गैया जोंनि लुगैनायाबो लिमिट गैया मानसिया ओरैबायदि जायो जे आङो मोनसे साइकेल सालायबायबा आं गारि साखा खबनै बाइकफोर बायनो लुगैयो दा बाइकफोर नोंथांमोना गाखोदोंबा साखा खब्रै गाखोनो लुगैयो दा बेबायदिनो जोंनि साननाया लिमिट गैया बेनिखायनो जोङो जुदि खामानि मावोबा जोङो थाखाफोर खामायोबा ओरैबायदि प्लेटफर्मफोर दं जे जोङो लिमिट गैयाजासे जोङो इनकाम खालामनो हायो आङो बेनि सायावसो आं बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना अके ओरैबायदि जायो आङो मोनसे प्लेटफर्मनि बाथ्रासो बुंनो थांदों नोंथांमोना मिथिगौ एसे हमनो हादों जानो हागौ माबायदि प्लेटफर्म बियो डाइरेक्ट सेलिंनि प्लेटफर्म आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों माने डाइरेक्ट सेलिंआ फिउचाराव मा जानो थांगासिनो दं आं बेनि थाखायसो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों ओरैबायदि सम सफैबाय जे आथिखालाव गोबां टेक्न'लजि बारायबाय मेसिनफोरनि गेजेरजों खामानिफोरखौ मावनाय जासै टेक्न'लजि रबट्सफोरनि मेसिनफोरनि गेजेरजों खामानिखौ मावनाय जासै आरो डेभेलप जाबाय नालाय जेनेबा टेक्न'लजि बारायबाय नालाय बेनिखायनो बेबायदिनो खामानि दामानिखौ रबटफोरनि गेजेरजों मेसिनफोरनि गेजेरजों खामानि मावनाय जासै थाङै थुङै मा जाखो जेनेबा मा होनना बुंगोन मानसिनि जेनाखि भेल्युआ खम जालांगासिनो दं आरो मारै खम जालांदों नोंथांमोना माखासे एगजामपोल होयोबा निस्सय बुजिनो हागोन आं बेखौ मिजिंथियो एगजामपोलखौ आं ओरैबायदि होनो सानदों गोरलैयैनो आं होनो सानदों जे साननानै नायदो जेनेबा बै समावहाय पस्टमेना फुरा सोलियोमोन बै समाव माब्रैमोन सिटिजों गेलेनाय जायोमोन सिटि दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगासिम सिटि फाथायनांगौ गोनां जायोमोन लाइजामै खामानिफ्रा सोलियोमोन माने ट्रान्सपर्टेसन जेनेबा बेबायदि इसिबां गैयामोन माने दा ओरैबायदि बुंनो नागिरदों आं बै समावहाय जेरै सिटिफोरजोंहाय खामानिफोरखौ इनफरमेसनखौ होनाय जायोमोन नाथाय दानि आजिखालि मा जादों मबाइलनि गेजेरजों गासैबो इनफरमेसना थ्रुयै अन दा स्पट नोङो जाथाय जायोबा लोगो लोगो बेखौ मिडियानि गेजेरजों फोसावोबा लोगो लोगो गोसारजोबो बेवहाय सिटि टिटि बायदिसिनानि गोनांथि गैया आरो दा पस्टमेननि साख्रिया माबोरै गोमालांखो माबोरै जोबनो थांगासिनो दं माबोरैहाय पस्टमेननि जेनाखि मा होनना बुंगोन भेकेन्सिया एसेबां खम फैयो मथा मथि जोब्बायानो आरोना जोब्बायानो दा ओरैबायदि जाबाय जे मबाइलानो
पस्टमेननि साख्रिखौ जानो हाबाय आरोना जेनेबा मबाइलानो पस्टमेननि साख्रिखौ जानो हाबायबा पस्टमेननि साख्रिया जेनेबा जोबनो थांगासिनो दंबा होमबा मा जाखो मबाइलानो बिनि खामानिखौ सालायबायना खामानिखौ सालायबाय मबाइलानो होमबा दा बियो थांबाय बेखौथ' नोंथांमोना बुजिबाय नायनानैबो मिन्थिखायो जे पस्टमेननि साख्रिया गोमालांगासिनो दं नाथाय मोनसे बाथ्राबाव आरोबाव जेनाखि ट्राफिक पुलिसनि साख्रियाबो खम जालांगासिनो दं नाय नोंथांमोना भेकेन्सिफ्रा बेसेबां ओंखारो आथिखालाव ओरैबायदि खम जालांदों मोजां सिटिसफोराव मोजां जायगायावहाय सोहोरफोराव नोंथांमोना नायोबा मिथिगोन जे लाइट सेन्सरनि गेजेरजों गासैखौबो खालामनाय जायो लाइट सेन्सरनि गेजेरजों माने ट्राफिक लाइट थायोना ट्राफिक लाइटजोंनो माने जाजोबो आरो माने बेवहाय मानसिनि गोनांथि गैया होमबा साना नायदो ट्राफिक पुलिसनि साख्रियाबो गोमानो थांगासिनो दं होमबा माब्रै जाखो लाइट सेन्सरजोंनो टेक्न'लजि बारायनाय लोगो मेसिन बारायनाय लोगो बेबो थांगासिनो दं गोमालांगासिनो दं होमब्ला मानसिनि भेलुआ बेसेबां खमायखो 2% खमायजेनबाय बा 3% खमायजेनबाय बा 5% खमायजेनबाय खमायलांगासिनो दं आरो फिउचाराव जेसेबां टेक्न'लजि बारायलांगोन एसेबां डेभेलप जालांगोन आरो खमायलांगोन दाना हटेल सेक्टराव आं बुंनोसै हटेलाव माब्रै जायो हमना लादो वेटारा जेनेबा रोगाना होयोना खिन्थु दानि आजिखालि बेबायदि गैया मोजां हटेलाव अट'मेटिक सेल्फ सार्भिस माने बेवहाय मोनसे राउन्ड टेबोल थागोन राउन्ड टेबोलाव नोङो गोसो जाबानो हायना जानो हागोन बेबायदि जायो आरो वेटारनि गोनांथि गैया अब्ला माने वेटारनि खामानियाबो गोमानो थांगासिनो दं माने आरो बेल' नंबावा दाना कुकआबो बेबायदिनो अट'मेटिक कुक जासै अब्ला कुकनि खामानियाबो मानसिनि भेलुआ बेसेबां खमायलांखो अब्ला मेसिनफ्रानो मानसिनि खामानिखौ मावगासिनो दङबा अब्ला मानसिया मा खामानियाव उदायबावो आङो माखासे गोबां एगजामपोल होनो हाबावो खिन्थु आङो बेबायदि एगजामपोल होयै जे नांगौ बाथ्रा बेखौ आं खोन्थानो थाखाय सम थोनाय नङा आं नङाबा भिडिअ'आबो आरो माबायाबो गोलाव जालांगोन लाइफआ माने आङो बेखौ बुंनोसै जे दा जोंनि ओनसोलाव फैनाय माइ हाग्रा मेसिन कुकनि खामानियाबो गोमालांगासिनो दं वेटारनि खामानियाबो गोमालांगासिनो दं अब्ला दानि माइ हाग्रा दानि लकेलनिखौ बुंनोसै आं लकेलावथ' माबायदि माइ हाना जायो खामला हाना जायो बोसोरसेनि माइखौ सोरबा खामला हानानैनो बुथुमनानै लायो अब्ला बैसोर बायदिनि थाखाय जुदि बिसोर खामानि मोनाबा बिसोरनि थाखाय साननानै नाय बिसोरो बेसेबां खस्थ' मोनगोन बोसोराव बबेनिफ्राय मोनो बिसोर बोसोरसेनि जानाय मोनसे बाथ्रा बे जाहैबाय मेसिना गावनो हायो गावनो मारा होयो गावनो माइरं दिहुनो अब्ला बेबायदि मेसिन फैबावोब्ला सोर हमबावगोन सानसेनो बिगासे बिगानै गोबां 10 बिगा माखौ माइ दुब्लिखौ बियो हायोबा मानसिया बेसेबां हागोन सानसेयाव बिगासे बिगानै अब्ला नोंबो निस्सय बै मेसिनखौनो होगोन बै मटरखौनो होगोन नोंबो सानसेयावनो गासैखौबो फोजोबनो हायोबा नोंबो सानगोन जे आङो सानसेयाव फोजोबजोबनायसै आं बेखौनो हमनोसै निस्सय सानगोन होनबा मानसिखौथ' हमनाय नङाना खामला हमनाय नङा नोङो बै मटरखौसो हमगोन फोजोबजोबखानायसै होननानै अब्ला मानसिया मा भेलु थाबावखो मा खामानि मावनानै जाबावगोन बैसोर बायदि खामला हानानै जाग्रा मानसिफ्रा भेलु गैला आङो बुङाखै जे मानसिनो खामानिखौ हो मेसिनखौ हमनो नाङा मानसिनो हो खामला मावना जाग्राफोरनो हो आङो बुङाखै आङो फिउचारनि सोमोन्दैसो बुंनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्ला आरो बुजिबावगोन साननानै नाय जुदि आङो मोनसे हमनानै हटेल खुलिदों नोंथाङा हटेल खुलिनायावहाय नोङो वेटार नांगौ कुक नांगौ गोबांथार मानसि नांगौ हटेलखौ सालायनो थाखाय हमना लादो नोङो सासे मानसि नोङो वेटार हमबाय बियो मान्थलि सालारि होबाय थानांगौ नोङो मान्थलि सालारि बेनो
7,000, 8,000, 10,000, 9,000, 12,000 जिखुनु जाया सालारि जाया मानो साबसिन मानसि नांगोन 10 जन 12 जन नांगोन। अब्ला 10 जन 12 जननोहाय नोङो 10,000 खरि होबाबो गोबां थांबाय बेबायदिनि थाखा मानावनो बेबायदि थांबाय थायो। जुदि रबट मोनसे ओंखारोबा, रबटआथ' ओंखारबाय, जापानाव रबटआनो हटेलखौ सालायजोबो। बेबायदि जायोबा नोङो रबट मोनोबा नोङो रबटखौ हमगोन, निस्सय हमगोन। 1 लाख 1 crore निबाबो 50 लाखनिबाबो नोङो रबट बायगोन, रबट बायनो गोसो जागोन। मानो होनना बुङोब्ला बिनि बेनिफिट्सआ मा बेखौ नोंथांमोना मिथिगौ। मानसिनो थाखायला मान्थलि सालारि होबाय थानांगौ, बेसेबां इनभेस्ट जायो, बेसेबां खरस जायो। जुदि नोङो रबट बायोबा जेनेबा 50 लाखनि नोङो रबट बायबाय बा 1 crore नोङो रबट बायबाय। आं बुङाखै जे बेबायदि जाथारो, नाथायला एक्जेक्टलि बिनि मेन मिनिङा बेनो। जुदि नोङो मोननोबा रबट बा माबा मोनसे मेसिनखौनो बायथारगोन। मानो होनना बुङोब्ला बियो वान टाइम इनभेस्ट। नोङो वान टाइम बायनानैनो नोङो नोंनि खामानिखौ लाइफ टाइम बियो सालायगोन। नोङो बेयावनि खरसाखौ नोङो सेभ जागोन, नोंनि पकेटावनो थाजोबगोन। गुबुन बिजनेसाव नोङो इनभेस्ट खालामनो हागोन। बेबायदि थटआ आंनावबो थायो, बयनावबो थायो। माने फिउचाराव बिदि जागासिनो दं जे जबआ गोमानो थांगासिनो दं फिउचाराव। आं बेखौसो फोरमायदों। जबआ गोमानो थांगासिनो दं। नाथायला आङो माखासे मोजां बाथ्रासो बुङो, नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। गोबाव जालांबाय बुंनाया। दानिफ्रायसो स्टार्ट जागोन आंनि मेन बाथ्राया, मिथिबायना? डाइरेक्ट सेलिंनि बाथ्रा बुंनो नागिरदों आं। डाइरेक्ट सेलिंआव माबायदि मानसिया खामानि मावगोन। रबट थबटनि मेसिन टेसिननि खुनु बाथ्रा गैया। फिउचाराव नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, बियो मा बुंदों नोंथांमोना खोनादों जानो हागौ। फिउचाराव जबआ थागोन ना थाला खुनु सिमा गैला, खुनु बाथ्रा बुंनो हाला। बिथाङा बुंदों रबटआ टेक्न'लजि बारायनाय लोगो लोगो जबआ थागोन ना थाला सिन्था खालामदों नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया। होमबा सासे मिनिस्टारानो बेबायदि सिन्था खालामनांगौ गोनां जादोंबा नों आं सादारन मानसिया बेखौथ' साना, साननायाथ'। खिन्थु बियो सिरियास बाथ्रा। जबखौ मोनला, नोङो जबखौ बेसेबां आसा खालामबाय थादों, हमना लादो नोङो नैबेयावहाय दासान्दि नोङो जब होसोगासिनो दं। नोङो 100% बुंनो हागोन नामा नोङो आङो जबखौ होसोदों, जबखौ होसोबानो दि मोनगोन नोङो बुंनो हागोन नामा? निस्सय बुंनो हाया नोङो। आरो बिनि नेक्स्ट इयाराव नोङो 2024आव नोङो ट्राइ खालामबावबाय, आङो जब होसोदों, नोङो जब मोनथारगोन बुंनो हागोन नामा? निस्सय बुंनो हाया नोङो। 24आवबो 25आवबो हाया नोङो, 26आवबो हाया नोङो, 27आवबो हाया नोङो, 30आवबो हाया नोङो। मोनबासो मोनबाय। बेसेबां समखौ नोङो लस खालामबाय थाबावनो, बेसेबां टाइम वेस्ट खालामबाय थाबावनो। बुजिदों बाथ्राखौ? समखौ बेसेबां बैसोखौ माबाबाय थाबावनो। सानसे समाव बैसो जागोन, अब्ला रियेलाइज खालामगोन आङो बेसेबां समखौ लस खालामखो। बै समावनो आं बेबायदि मावनांगौमोन, अब्ला दिनै आं बेबायदि जानाय नङामोन, रिग्रेट जानांगौनि गोनांथि जानाय नङामोन। नोंथांमोना सानगोन, निस्सय सानगोन ना? सानगोन नोंथांमोना। बाट दानो राइट टाइम। डाइरेक्ट सेलिंआ माबायदि नोंथांमोना गोबां भिडिअस मोनगोन इउटुबाव गोबां भिडिअस मोनगोन। डाइरेक्ट सेलिंआ मोनसे बिजनेस टाइप, बिजनेस मडेल। माने बेयावहाय गोबां थाखा दं, आनलिमिटेड थाखा दं नोङो जुदि मावनो हायोबा। आङो डाइरेक्ट सेलिंनि थाखाय बाथ्रा बुंला, माने भिडिअआ गोबाव जाबाय, नायनो थाखाय बरिं जायो। माने आङो बेखौसो बुंनो नागिरदों, फिउचाराव जब मोनला, खिन्थु डाइरेक्ट सेलिंआ जोंनियाव बेबायदि नङा। डाइरेक्ट सेलिंआ फरायनायनि इसिबां क्वालिफिकेसननि गोनांथि गैया। नोंनाव स्किल थानांगोन, नोंनाव रायलायनो हानाय माखासे रोंगौथि थानांगोन,
कनफिडेन्ट थानांगोन नोंनाव बुंनो हानाय बेनिल' गोनांथि बुजिदों जब मोनला नोङो जब मोनला जब मोनोबाबो माबायदि मान्थआवहाय हाब बुङोबा गोबां बाथ्रा ओंखारो मान्थआव नोङो हमना लादो 12 पास जाबाय 12 पास फरायनो थाखाय नों बेसेबां इनभेस्ट खालामखो नोङो गोसोआव दं नामा हिसाब खालामा नायलाय नों बेसेबां खस्थ' बेसेबां थाखा गारखो बिमा बिफाया बेसेबां थाखा गारखो नोंनि थाखाय बेसेबां इनभेस्ट खालामखो 1.5 लाखनि खमाव जाया 2 लाख थाङो नोङो 12 फरायनो थाखाय मिथिगौ ना अब्ला नोङो हमना लादो 2 लाख नोङो बा 1.5 1.5 लाखल' नोङो फरायनायाव इनभेस्ट खालामबाय माबानि थाखाय 12 फरायनो थाखाय पास खालामबाय नोङो दानिया मा बुंदो नोंनाव मा क्वालिटि फैखो बेसेबां सालारिनि नोङो जब मोनगोन 12 पासनि सार्टिफिकेटजों मोनगोन बेसेबां सालारि मोनगोन 12,000 18,000 माथो दाना 18,000 नोङो मान्थआव मान्थलि सालारि मोनबाय 18,000 मिथिबायना बेसेबां सम नांगोन नोङो 1.5 लाख मोननो बेखौ 1.5 लाखखौ नों रिकभार खालामो बेसेबां सम नांगोन 10-12 बोसोर नांगोन ना 10-12 बोसोरजों नोङो नङा सरि बेबायदि नांनाय नङा 5 बोसोरसो सम नांगोन नोङो होमबा 5-6 बोसोर नोङो खामानि मावबासो बेखौ रिकभार खालामनो हायो होमबा बबे समाव नोङो नोंनि साननायफोरखौ टारगेटफोरखौ फुरा खालामनो हानाय नङा ना सम गैला नोंनाव बैसो थांबाय रेस्ट लाहैनांगौ गोबां बाथ्रा हाबानि बाथ्रा टारगेट गारि घोड़ा लानायनि न' लुनायनि बाथ्रा दं गोबां बाथ्रा दं रायलायनो थाखाय गोबां दंबावो आङो माने सम गैया माने बेबायदि बुङोबा गोबांथार भिडिअ लावलाङो आंनावथ' सम दं आङो बुंबाय थानो हागोन कन्टिनिउ आं बुंबाय थानो हागोन आनलिमिटेड आं बुंबाय थानो हागोन नाथाय भिडिअआ लावलांगोन ना नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोननाय नङा ना नायनो बेनि थाखायसो आरोखि ना अके आङो बारा गोबाव बुंला खोमा डाइरेक्ट सेलिंआव फै आङो नाम्बार होगोन 8099825823 8099825823 बेयो बे नाम्बाराव नोंथांमोना वाट्सएप खालामोबा माने नोङो डाइरेक्ट सेलिंआव ट्रेनिं लानो थाखाय चान्स मोनगोन डाइरेक्ट सेलिंनि थाखाय भिडिअ नाय गोबां भिडिअ नाय इउटुबाव हाजार भिडिअस मोनगोन डाइरेक्ट सेलिंनि आङो आलादा लाना फैगोन जेब्ला आङो अके आङो लाना फैगोन उनावहाय आङो दा जासिगोन गोबावबो बुंबाय अके बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय बाय एभ्रिवान अरे